जा हक दा जोंनि आवगायलांनि इसोरनि गुसुं मेसेज फारसे दा आं दिनैनि बाथ्राखौ जिउआ दान्दिसे मावनो होजानाय मोनसे खामानि बेनि सायाव जों सावरायगोन बे आयदानि सायाव जोङो सावरायगोन दा जोङो बाइबेलखौ एसे फरायनानै लाग्रोनि गितफोरनि 126 निफ्राय 5 खौ जोङो नायनो जायहा मोदै फसरनानै फैयो बिसोरो रंजा बाजा हागोन जायहा बेगर लानानै गाबै गाबै फोनो ओंखारलाङो बियो थारैनो रंजा बाजा दांग्रि लानानै फैफिनगोन बेवहाय फोनायनि बागैनो जोंखौ माने आबादनि बागैनो जोंखौ बुंदों जायहा मोदै फसरनानै फैयो बिसोरो रंजा बाजा हागोन जायहा बेगर लानानै गाबै गाबै फोनो ओंखारलाङो बियो थारैनो रंजा बाजा दांग्रि बाननानै फैफिनगोन बे बाथ्राखौ जोङो जोंनि साधारन गामि ओनसोलाव सोलिनाय जोंनि जि मावनानै दांनानै जानाय जोंनि नेचार बेफोरनि गेजेरजों जों मोननो हायो जायहा बोथोराव गायगोन फुगोन बियो मेसें बोथोरावहाय मोजाङैनो बियो आबादखौ लाबोनानै गावनि गोसोआव रंजानायजों बियो न'आव मोननो हागोन आरो गावनि गांनाय उखैनायखौ बियो बेबायदि सुफुंनो हागोन बेबायदि बेवहाय मोनसे फिदिंनाय बाथ्राजों बुंदों जिउआ दान्दिसे मावनो होजानाय मोनसे खामानि दा बेनि बागै जोङो जिउ होनोब्ला जों मिथियो जोंनि मोदोम सिङाव थानाय जोंनि मोनसे सक्ति मोनसे मा होनो बे जिउआ जेब्लायबो थैया बेखौ बयबो मिथिगौ जेरै जोङो गुबुन गुबुन जिब जुनारनि खोथाखौ जोङो बुंनो थाङाखै मानसिनि जिउनि सोमोन्दै जोङो रायज्लायनो दा मावनो होजानाय मोनसे खामानि होननाय लोगो लोगो जोंहा बेवहाय माखासे बाथ्रा हाबनानै दं जिउआ दान्दिसे मावनो होजानाय मोनसे खामानि दा बेवहाय निस्सय जोंनि जिउखौ माबा मोनसे बिथोन होदों जोंखौ सोरबा मस्ट पावारफुल बै पावारफुल मा होनो मोनथिस'यै गोहोनि बिगुमाया जोंखौ माबा मोनसे खामानि मावनो होदों दिनै जों उदां नङा इसोरनि नोजोराव जोंहा माखासे मावनो गोनां दायित्व पालन खालामनो गोनां दङ नैबे टपिकआ जोंनो दिनै फोरोङो जिउआ दान्दिसे मावनो होजानाय मोनसे खामानि अब्ला जों गाव गावखौनो सानदांनानै नायनांगोन जे निस्सय जोंखौ दिनै इसोरा मा मावनो जोंनि जिउखौ मा मावनो मा होनो मावजानायखौ हास्थायदों बेखौ जों एसे साननानै नायनांगोन दा आङो मोनसे फिदिंनाय बाथ्रा मोनसे गुसुं सल' लाबोनो सानदों नोंथांमोना बुजिनो नाजादो हमनानै ला साप'ज बिराद मोजां बेसेबांबा गोजौ हाजोआवहाय समायना जायखौ जोङो मिथिगौ बयबो जोङो साननानैल' हमदांनानै लानो हायो बेनि माखासे पिक्सारफोरखौ सानदांनानैल' हमनानै लानो हायो होननानै गोबां गिदिर गिदिर सानसुमैगिरिफ्राबो बुंदों जायखौ जोङो हमनानै लादो साप'ज मा होनो सोरगो रायजो नङा होमबा बै सोरगो रायजोआ माबायदि जानो हागौ बयबो दानिया साननानै नायदो साफ्रोमबो नङा होमबा आं बिजिरनो जेसेबां नोंथांमोननो हागोन बेनिख्रुइ नोंथांमोना साबसिन साननानै लाबाव जेरै सोरगो होननाय लोगो लोगो जों जेराव समायना जेरावहाय जों गांनाय गैया उखैनाय गैया जेरावहाय जों बयनिख्रुइबो मा होनो बेसेन गोसा मुवाफोरखौ बेवहाय जों नुनो हागौ जेरै जों हमनानै लादो मुनि मुकुता हिरा बायदिसिना बेनि अनगायैबो जायफोरा जों डायमन्ड अन्थाइफोर होननानै जों बाइबेलाव मोनो बेफोरनिख्रुइ बांसिन मुवाफोरजों साजायनानै दोनजानाय इसोरजों आरो बेबायदिनो मोजां मोजां मिथिंगानि मुवाफोरखौ जोङो साननानै नायदो जेरै बेसेबांबा समायना बिफां लाइफां दैमा जिरि जिरि बोहैनाय बिबारनि बागानफोरजों बुंफबनाय बेबायदि मोनसे समायनाखौनो जों हमनानै लायो सोरगो नङा होमबा बेबायदि समायना सोरगोआव सोरबा दङमोन जानो हागौ नों आं नङा होमबा नाथाय इसोरा हुकुम होदोंमोन बै समायना बागानाव सोरगो रायजोआव थानाय गावनि फिसाफोरखौ मा होनो बहायनो नोंसोरो रंजा बाजा नोंसोरनि गोसोनि साननाय हनाय गांनाय उखैनायफोरखौ अराय सम बे रायजोआव नोंसोर मोनबाय थागोन बिसोरो इसोरनि बोसोनखौ बावलांनानै सानसेखालि बै समायना हाजोनि रुगुं फारसे थांफ्लांबाय आरो जाहोनाव
जाय रुगुङाव बिसोरो गाहैनानै बै रुगुंनिफ्राय बिसोरो बेसेबांबा मा होनो जेरावहाय मोनसे गोबां फाथालफुरि हमनानै लादो नङाबा बेसेबांबा जरना गाहायाव गोग्लैलांबाय आरो बिसोरो हरखाबनो साननानै मोनबाय आंनि रायजोआ बहाय नङामोन बै समायना थाबोनाय मोनसे सोरगो रायजो मोनसे समायना हादोरावमोन आंनि लोगोफ्रा बहाय थाबोबाय दा थारैनो बियो बेखौ सानदांहैफिननो हाबाय आरो बै समाव बियो मा जाबाय साननानै बियो गावनि रायजोखौ बियो लोगो लोगो मोनहैफिनला दा मोनहैफिननो गोनां जायोबा बियो माखासे मावनो गोनां हाबाफारि दं बेहा बै गावनि समायना रायजोखौ बै गावनि समायना हाजोखौ बेखौ मोनहैफिननो थाखाय बियो जागायजेनफिननांगोन बे हाजोनि गुदि लामाखौ नङा होमबा जाय लामाखौ हमजेनोब्ला आगानसे आगाननै गोबां बोसोरनि उनाव बियो जानो हागौ गावनि नाजानायजों बै मोनसे गावनि गारबोनाय सोरगोफुरि बै हाजोखौ बियो मोनहैफिनगोन बिब्दिब्ला जों दिनै साफ्रोमबो हमनानै लादो जों बै हाजोआव हाजोनि गाहायाव गोग्लैलांनाय साफा साफा सुबुं नङा होमबा बिब्दि जोङो गावखौ हमनानै लानो हायोब्लासो जोंनि जिउआव जोंहा मा थांखि दं बेखौ जोङो बुजिनो हागोन आरो जोंनि जिउआ मावनो होजानाय मोनसे खामानि जोंनि जि खामानि जोंनि जिउआ मा खामानि दङ जोङो जोंनि जिउनि थांखिया मा बेखौ जोङो हमदांनो हागोन नङाब्ला जोङो जेबो बुजिनानै मोननाय नङा लोगोफोर दिनै जोङो गाव गावनो साफ्रोमबो मिन्थिबाय नङा होमबा जों बै गोग्लैलांनाय सुबुंनि फोलेरनि हान्जा बेखौ जोङो मोगथां महराव बाइबेलनि गेजेरजों जों दिनै मोननो हायो जेरैहाय जोङो आदम हवानि फोलेर नङा होमबा जेरै आदम हवाया इसोरनि हुकुमखौ सिफायनायनि उनाव बिसोरो बयनि सिगाङाव समायना एडेन बागानाव बिसोरनो सोरगोफुरिखौ होनाय जादोंमोन बिसोरा जेनिबो जिंगा सिनाय गांनाय उखैनाय गैयामोन जाय समाव बिसोरो आयेनखौ बारसिननानै इसोरनि नोजोराव पाप जादों बैनिफ्रायनो बिसोरो बै हाब्राङाव गोग्लैलांनाय पापनि फोलेरनि गुदि बिसोरो दिनै जों साफ्रोमबो बै आदम हवानि फोलेरखाय जों दिनै बै हाजोनिफ्राय गोग्लैलांनाय मा होनो साफ्रोमबो साफा साफा सुबुं आरो जोंनि थांखिया जानांगोन दिनै जोङो बै जोंनि सोरगोफुरिखौ गारबोनाय जोंनि मोनसे देश समायना जायखौ जों सोरगोफुरि बेखौ जोङो हमहैफिननो थाखाय जोंनि थांखिया जानांगोन लोगोफोर नङाबा जोङो लोगोसेयैनो जोङो दिनै संसाराव मा होनो एटाच संसारनि मानसिफोर बायदिनो जादों लोंदों आरो जोंनि थांखिया बेफोरबायदिजोंनो जोबथा जायोब्ला जोङो जेबो गावखौनो दांग्रोमनानै मोननाय नङा आरो जोंनि गारबोनाय बै मोनसे रायजोखौ जोङो मोनहैफिननाय नङा लोगोफोर दा टाइम हिसाबैथ' जोब्बायानो दा आं एसे बुंबावगोन अब्ला जोङो जोंनि इसोरनि फिसाफ्रा दिनै जोङो इसोरखौ मोननाय लोगो लोगो जोङो मोनसे जोंनि जिबनाव फैयो फोथायनाय नङा होमबा फोथायनाय जेरै नुयैखौनो जों फोथायनाय माखौ बुङो जाय बुस्थुआ नंथारगौ दंथारो बेखौ जों साननानै लानाय नुयैखौबो हमनानै लानाय बेखौनो जोङो फोथायनाय होननानै बुङो बाइबेलाव मोनो आरो दिनै जोङो फोथायनायनि बागै जोङो थमासनिफ्रायबो मोनो थमासआ सासे जिसु ख्रिस्ट'नि चेलामोन आरो बिथाङा गोबां शिष्यफोरा जिसु ख्रिस्ट'खौ नुदोंमोन नाथाय जिसु ख्रिस्ट'खौ थमासआ नुवाखैमोन आरो थमासनो बे नुनाय बाथ्राखौ फोरमायदोंमोन नाथाय थमासआ बुंदों आं जिसु ख्रिस्ट'खौ आंनि आसिजों बेनि अहेबफ्राव बेनि आथिंफ्राव आंनि आखाइनि आसिजों सोनो मोनाबा आं बेखौ फोथायनाय नङा होमबा बे फोथायनाया फाराग दङ नाथाय जोङो बे हिस्ट'रिखौ आङो लाबोनानै बुंजोबनो सानाखै अब्लाबो नोंथांमोननो मिन्थिहोनो थाखायसो आं बे हिस्ट'रिखौ आंनि टपिक्सखौ बुजिनायनि थाखायसो लाबोदों कारना जाहैदों मा थमासआ गाव नुवाखै नुयैनि थाखाय बे फोथायनो हायाखै नाथाय जिसु ख्रिस्ट'आ बेजों नुजादों आरो बेखौ बुंदों नोङो आंखौ नुनायखायसो फोथायबाय आरो नुवालासिनो जायहा फोथायगोन बिनि फोथायनाया बेसेबांबा फिथाइ गोनां आरो बिनि फोथायनाया गेदेर गावनि जिबनाव मोनसे मा होनो
लाबोनानै होफैगोन बेबायदि फोथायनायखौ जोंनि जिबनाव नांगौ। दिनै जोंबो अब्ला गाव गावखौ फोथायनानै लानांगोन जोंनि थांखिया मा, जोंनि उद्देश्यआ मा। जोङो बाइबेल फरायनि शास्त्रआव लिरनाय दङ 1 पेट्रनि 22 नायब्ला नोंथांमोना नुगोन सेनिनो गासै मानसि मानियानो गांसो बायदि आरो बिसोरनि समायनायफोराबो हाग्रानि बिबारफोर बायदि। संसारनि मानसिफोरखौ गांसोजों रुजुदों, बिबारफोरजों रुजुदों। गांसोआथ' मा नङा होमबा जों बयबो मिन्थिगौ, आरो बिबारफोराबो मा, बिबारनि सोमोन्दैबो जोङो बिदिन्थिफोरखौ होनो हायो। बिबारा फुंनि समाव समायना, मोनाबिलि समाव बिसोरनि माबाफ्रा मा होनो समायनायफ्रा रानलाङो। मानसिखौ बै बिबारफोर बायदिल' रुजुदों आरो जोमैफोरजों रुजुदों। दाखासे जोमैफोरा अख्राङाव जोङो दान्दिसे समाव बिसोरखौ बिरबायनाय नुयो, नाथाय नोंथाङा 1 घन्टा 2 घन्टानि उनाव बै जोमैफोरखौ नाहरोब्ला फिन नुफिननो मोना। मा होनो दाखासे जोमैफोर बायदिल' होननानै जोंनि जिउखौ रुजुनो नागिरदों। थिग बेबायदिनो जोङो संसाराव थानाय समाव दान्दिसेल'थार हमनानै लादो जोंनि बैसोआव आंनि बिमा बिफाया उन्दैयावनो आं उन्दैयावनो आंनि बिमा बिफाखौ आङो गोमाजादों। अब्ला जोङो नुनो मोनबोबाय आरो मेगननि नोजोरावनो गोबां सुबुंफोरा गामिनिफ्राय एसे बोराय अबस्थायावनो बिसोरो आनज्रायलांबाय। अब्ला जोंनि जिउआ गोबाव नङा लोगोफोर, जोंनि जिउआ दान्दिसेल'। जोंबो बेसेबां गोबाव जोरगोन बेनि हिसाबखौ जोङो होनो हाया। बेनि हिसाबा इसोरनि आखायावसो। दिनै हमनानै ला सासे मानसिया अनलि 70 इयार्स थांनोबो हागौ, थाङाबो जानो हागौ। अब्ला आङो 40 बोसोर 39 इयार्सआव सोलिगासिनो दङ, बा 40 बोसोर जासिगोन। अब्ला 40, 50, 60, 70 70 इयार्स जुदि आं 70 बोसोर थांनांगौब्ला आंनि जिउआ 30 बोसोरल'सै। अब्ला जोंनि जिउआ गोलाव सम होननानै जों साननानै गावखौ दुगा खालामनांगौनि बाथ्रा जोंहा जेबो मानि थाया। मानोना इसोरा जोंनो दान्दिसेल' नैबे संसाराव थानायनि समखौ जोंनो होदों। बेनिखायनो जोङो नैबे दान्दिसे समाव थानायावनो जों संसारा ओरैबायदि समायना, जाय समाव जोङो संसारनि मानसिफोरजों संसारि बायदि थायोब्लाथाय संसारानो जोंखौ थगायगोन। संसाराव गोबां मायाजों बुंफबनाय, बेफोर मायाफोरजों जों गावखौ गोरोबहोफानानै जोङो जोंनि उद्देश्यखौ खोमानानै लायोबा, जोंनि उद्देश्य, जोंनि थांखिया ओरैबायदि जानांगौनो लोगोफोर। बाइबेला बुंदों बे जोंनि थांखि, जोंनि उद्देश्य ओरैबायदि जोङो फोथायनो गोब्राब मोनगोन, मावनोबो गोब्राब जागोन। बाइबेलनि बाथ्राया जिउनि थांखिया जोबोद गेदेर, जेरावहाय जिउनि थांखिखौ ओरैबायदि नोजोर होनांगौनो नोंथाङा मोदोमनि लुबैनाय मोदोमनि नोजोरनिख्रुइ बेवहाय 100आव 100% नोजोर होनांगौ होननानै बुंदों, बिथा खालामनांगौ। जेरै हमनानै लादो, आं बेहाय माखासे बाथ्रा हाबनानै दं, जोंबो हायाखै लोगोफोर, नाथाय बाइबेला बुंदों जिउनि नोजोरा, इसोरा हुकुम होनाया ओरैबायदि जोंनि मोदोमनि नोजोर, जोंनि जिउनि रोंनायफ्रा गोबां बिजाबफोर दङ। जोंनि जिउनि माखासे मा होनो गावनि लाइफखौ लाइफस्टाइल खालामलांनाय, गावनि लाइफखौ दालांनाय, गावनि संसारखौ माबायदि सोलिनानै बे संसाराव सोलिलांनांगौ, बेफोरनि गोबां बिजाबफोर दङनो, गोबां बिजाबफोर दङ। नाथाय गावनि न'खरखौ माबायदि सामलायलांनांगौ, गावनि गथ' गथायखौ माबायदि सामलायलांनांगौ, गावनि जिबनखौ गाव माबायदि थांनानै थानांगौ, गाव बेनिख्रुइ बांसिन बिथा खालामनांगौनो नोंनि जिउखौ नों बै रायजोआव मोनहैनायनि थाखाय नोङो बांसिन सिन्था खालामनांगौ होननानै दिनै बाइबेला जोंनो बिथोन होदों। अब्ला जों दिनै सिन्था खालामनो गोनाङा बयनिख्रुइबो जोंनि जिउनि थाखाय सिन्था खालामनांगोन लोगोफोर। जोङो बाइबेल फरायबावनि, बिदिब्ला बाइबेला जोंनो बैफोर माखासे बिथोन होनायफोरनि मा बिदिन्थि जोंनो बाइबेला लाबोनो नागिरदों
जोङो इब्रायारिनि लिरनाय आङो गोलाव फरायनो लाला इब्रायनि 11निखौ जोङो फरायनि दा 11निफ्रायनो आं फरायनो लाबाय। फोथायनायजोंनो आब्राहामा बोरायथारबाय मोनब्लाबो सासे गावनि बिफा जाबाय गावनि गथ'नि बिफा जाबाय आरो साराया सांग्रेमामोनब्लाबो गथ' मोनबाय मानोना इसोरा गावनि जबान बायदि मावफुंगोन होननानै बियो फोथायदों। आब्राहामा उदायथारि जाबायमोनब्लाबो बिनिफ्रायनो नख्रांनि हाथरखिफोर आरो लैथोनि बाला बायदि सानथ्र'हायै जोलैफोर एरबाय। बे गासै मानसिफोरा फोथायनायजों थैलांदों। इसोरनि जबाननि जाफुंनायखौ बिसोर गावसोर मोनाखैसैब्लाबो फोथायनायजों गोजानाव रोमै रोमै नुहुरनानै रंजादों आरो गावसोरखौ बे संसारनि गुबुनारि आरो दान्दिसेनि थाखायल' थाफैथ'नाय साननानै लादों। जेरै आब्राहाम जों बाइबेलाव मोननो हायो आब्राहाम बियो बाइबेलाव ओरैबायदि जोंनि थाखाय मुंदांखा आरो बेनि अनगायैबो जों मोनबावनो हायो जेरै ज'हनमोन जेरै पलमोन पिटरमोन बिथांमोना फोथायसोनानै गावसिनि थाखाय मा होनो मोदोमनि थाखाय बिसोरो एसेबो सानाखिसैनो बिसोरो मा सानबाय गावनि जिबना नैबे मोदोम दान्दिसेखौ नागारनायनि उनाव एखेबारे बै मोननो गोनां बिसिनि मोनसे हादरनि मोननो गोनां गावसोरखौ नैबे बाइबेलाव बुंदोंना गावसोरखौनो मा साननानै लाबायनो गुबुनारि साननानै लाथारबायनो बिसोरो बे हादरनि नंथारा नैबे मुलुग संसारनि नङा होननानै गावसोरखौ बिसोरो 100% साननानै लादों। बाइबेला जोंनो फोरोंदों बिसोरो मा होनो गावसिनि मोननांगौ बाइबेलाव जेखौ बान्था होनो होननानै बिसोरनो हुकुम होखाबाय बिसोरनो खोथा होखाबाय बैखौल' बिसोरो नोजोर खालामदों बिसोरो संसारनिखौ एसेबो सानाखैनो। ज'हनमोननि हिस्टरिफोरखौ जों बाइबेलाव नायोब्ला नुनो मोनो बिसोरो इसोरखौ फोथायनानै इसोरनि खामानि मावनानै गावसिनि जिबनखौ बिसोरो मा होनो गावसिनि जिबनखौ इसोरखौ फोथायनानै बिसोरो मा होनो जोबस्रांदों। पलमोना इसोरखौ फोथायनानै बिसोरो जोबस्रांलांदों। आब्राहाम मोना इसोरखौ फोथायनानै मोननो गैयै समाव मोननो गैयै अबस्थायाव जाय समाव गथ' सारिनाय गथ'नि मोननायनि सम गैलामोन बै समावबो सासेल' फिसा हौवा मोननायखौबो बियो इसोरा बिनायखाय होदोंमोन नङा होमबा होनो लांदोंमोन। बेबायदि बिसिनि फोथायनाय ओरैबायदि बिसिनि फोथायनाया इसोरनियावनो 100% बे फोथायनायखौ लानानै बिसोरो खामानि मावदों। इयुनाव गावसिनि मोननांगौखौल' बिसोरो सिन्था खालामदों। दा जोंनि थांखिया जोंनि मावनाया उननि थाखाय ज'हन पिटर पलमोन बायदि जों जानो हागोन ना हाया आरो बैबायदि जानो हायोब्ला इसोरा बुंदों मोननांगौ बान्थाखौ 100% मोनगोन। दहायनो होनखायाखै होमबा नै बेवहाय आं फरायनायाव जायहा मोदै फसरनानै फैयो बिसोरो रंजा बाजा हागोन। जायहा बेगर लानानै गाबै गाबै फोनो ओंखारलाङो बियो थारैनो रंजा बाजा दांग्रि बाननानै फैगोन। बे बाथ्रायाव माखासे बाथ्रा हाबनानै दं लोगोफोर जेरैहाय इसोरनि आबादारिफोर जाय आबादारिफोरा बिसोरो इसोरनि मावनायनि फिथाइखौ मोननो हादोंमोन। आब्राहाम इसाहाक जाकबनि इसोर जोङो बाइबेलाव मोननो हादों नङा होमबा जेरैहाय बाइबेलाव जोङो रोखा रोखा मोननो हादों इसोरा गावनो दाखिनानै बुंदों आंनि इसोर बुंनानै लानो आं बिसोरखौ लाजियाखिसै। मानो आब्राहाम इसाहाक मोना इसोरा बोसोन होखानाय बायदि हुकुम होनाय बायदि बिसोरो मावदोंमोन। बिसोरो इसोरनि आबादारि पल ज'हन पिटर मोना इसोरनि सासे बिसोरो मा होनो आबादारि। दिनै ज'हन पल पिटर मोना सासे इसोरनि आबादारिबा जोंबो दिनै इसोरनि आबादारि जानो इसोरनि आबादारियाव जोङो जुदि बिसोरजों मुं लगायफादोंबा बिसोरजों जों बिसोरनि ग्राउन्डआव बिसोरजों लोगोसे बिसोरनि ससाइटियाव जोङो दिनै गावखौनो मा होनो समायखिरा लादोंब्ला जों बिसोरबायदि जानो हादोंना हायाखै बेखौ जों एसे साननानै नायनि। जुदि जानो हायाखैब्ला जुदि जों गावसोरखौनो नैबे संसाराव गुबुनारि होननानै साननानै लानो हायाखैब्ला संसाराबो जोंनि खावसे थालायनो संसाराव जोंनि गांनाय उखैनाय लुबैनाय
बेफोरजोंनो सरब जानानै जों गावखौ बावगोमादोंब्ला जोङो मोननाय नङा लोगोफोर। मा होनो जायहा मोदै फसरनानै फैयो बिसोरो रंजा बाजासो हागोन। जायहा दैज्लां बोथोराव जेबोआनो गायाखै जेबोआनो फुवाखै बिसोरनि बाख्रियाव माबोरै आबादा फैनो नङा होमबा? फैथारनाय नङा। बिसोरो बाख्रिखौल' लुनानै दोननो हागौ, नाथाय बिसोरो आबादखौ मावाखैब्ला बिसोरनि बाख्रियाव माइआ फैनाय नङा। नाथाय दिनै मावनायनि बोथोर, मावनायनि सम, नैबे बोथोरा नङा होमबा? जोंखौ संसाराव थानायावनो जोंनि जे बै फैबाय थानाय मोननांगौ आबादनि जे फिथाइ बेखौ मोननायनि फिथाइनि मावनो गोनां समखौ नैबे दानो लोगोफोर। दिनै जोङो अब्ला बै जहन आरो पितरमोननि मावनाय बिसोरनि फोथायनायफोरखौ जोङो सोमोनांथाव जोङो दिनै जोंनि लाइफआव जोंनि माने फिजिकेलि हिस्टरियाव जोङो बिसोरखौ जोङो लाबोनि। ओरैबायदि फोथायनानै बिसोरो थैलांदों। जेरैहाय जहना पाटमस लैथो हागुङाव बियो बन्दी खालामजानानै बेवहायनो बियो इसोरजों दर्शन खालामजानानै बियो नुजाहोजानाय बिजाबखौ लिरलांदों। बिसोरो संसारनि बागै एसेबो सानाखिसै। जेरैहाय बिसोरो मा होनो पला जिसु ख्रिस्ट'खौ मोनखांनायनि उनाव ओरैबायदि बुंदों, आङो दा ओरैबायदि सोलायबाय, ख्रिस्ट'खौ मोनैनि सिगाङाव आं सासे गावनो बे संसाराव ओरैबायदि इसोरनि नोजोराव आं रुजुजाथावै सासे मानसिमोन, सासे गाज्रि मानसिमोन। नाथाय आं गावखौ दा दिनै गावनो सारेन्डार खालामो। आं ओरैबायदि सोलायनाय, आं इसोरनियाव गावखौ सोलायनो हादों आरो आङो दिनै संसारखौ गुबुन नुबाय होननानै बुंदों। संसारा गाव इसोरखौ मोननायनि सिगाङाव बियो जिबायदि नुदोंमोन, जिबायदि समायना सानदोंमोन, जिबायदि थांखि लादोंमोन, बेफोर गासैबो जिसु ख्रिस्ट'खौ मोननायनि उनाव बियो गुबुन आलादा महर नुबायनो। बियो माथो संसारा आं साननाय बायदि नङा, एसे दस्रा धरननि। नाथाय बे संसारनि साननायफोरखौ बियो माबा ओंथि गैयै, माबा गावनि जिबनाव जेबो लाब जायै बायदि बियो मोननो हादों होननानै बियो गावनो सायख'होदों। आरो बियो ओरैबायदि नुबायनो जिसु ख्रिस्ट'खौ मोनखांनायनि उनाव जिसुनि बोसोनफोरा, जिसुनि मा होनो इयुननि फिउचारनि जि मोननो गोनां बेनि माखासे मा होनो हाबिलासफोरा, माखासे बिनि मा होनो बिहोमाफोरा ओरैबायदिनो लोगोफोर मा होनो पला आसरित सोमोनांथाव, जायखौ आं माब्लाबाबो सानफेराखैमोन। आंनि जिउनि गासै थांखि, गासै मा होनो जिउनि जोबथा गोजोननाया नै बेवहायसो दङ। एखे आलादा आलादा फाराग, मा होनो 100आव 100% डिफारेन्स। ओरैबायदि दिनै होनब्ला जोङो संसाराव थानानै संसारनि साननाय हनायफोरा एखे 100% डिफारेन्स। आरो जुदि सोरगोखै 100% जों जुदि गावखौ गोसो होदोंब्ला जोंनि साननायफ्रा 100% डिफारेन्स जानानै जोङो दिनै माने बिसोरो मोदोमाव गावसिनि माबाफोर दंबावो होननानै बुंनानै लानो बिस्रा जेबो थाबावाखिसैनो। जेरै जहन, पल, पितरमोना आंनि सम्पति माबाफोर दंबावोमोन, आंनि थाबोनाय माबाफोर दंबावोमोन होननानै बिसोर इसोरखौ मोनखांनायनि उनाव गासैबो बिसोर बेफोरखौ नागारजोबनो हादों। आरो बेनि उनाव बिसोरो बाइबेलावनो बुंदों, आं खनसे फरायनानै दोनसै लोगोफोर। बे गासै मानसिफोरा फोथायनानैनो थैलांदों। इसोरनि जबाननि जाफुंनायखौ बिसोर गावसोर मोनाखैसैब्लाबो फोथायनायजों गोजानाव रोमै रोमै नुहुरनानै रंजादों आरो गावसोरखौ बे संसाराव गुबुनारि आरो दान्दिसेनि थाखैल' थाफैथ'नाय साननानै लादों। बिसोरा बे संसाराव गावसिनि थाखाय माबा मोनसे दंबावो होननानै बुंनानै लानो जेबो गैला। आरो बिसोरो गावसोरखौ संसाराव दान्दिसेनिल' थाफैथ'नाय होननानै बिसोरो गावसोरखौनो साननानै लादों। दिनै जों लोगोफोर बावनानै थांनो नाङा। जोंनि थांखिया, जोंनि उद्देश्यआ जोङो बै हाजोनि गाहायाव गोग्लैलांनाय आरो जोंखौ जिउआ दान्दिसे मावनो होजानाय मोनसे खामानि, बै खामानिखौसो दिनै जोंनि खामानियाव इसोरखौ जोङो बाहायनो नाङा होननानै बाइबेला बुंदों। माने इसोरा जोंखौ मा थिनदों बेखौसो जोङो मावनांगौ, नङा होमबा?
दिनै जोंनि मोदोमनि आरो इसोरनि साननायफ्रा एसे आलादा आलादा। आं बुंनायखौ नोंथांमोना एसे गाज्रि मोननोबो हागौ। मानो होनोब्ला जोंनि खामानिफ्राव इसोरखौ बाइबेला ओरैबो ओरैबो जों गोबाङैनो बाहायनो नाजायो। नाथाय बाइबेला बुंदों इसोरनि बाथ्राया इसोरा नोंखौ मा हुकुम होदों बेखौसो नोङो बांसिन नोजोर बोनांगौ आरो इसोरनि हुकुमखौसो नों बांसिन मानिनांगौ। जोंनि खामानि जोंनि मोदोमनि थांखिफ्राव जों इसोरखौ बाहायनो नाजायो। नाथाय इसोरा बुंदों आंनि बोसोनफोरावसो नोंसोर बांसिन गोसो हो। बे बोसोना बिनो जोङो जोबोद गाहायाव दाबो दङ। जोङो जोंनि गारबोनाय जोबोद गोजौ समायना बै समायना पुरि जायखौ जों सोरगो रायजो होननानै बुङो, बहाय थांनो गोनां जायोब्ला जोंखौ मा मावनो होदों? मोनसे खामानि, जिउआ दान्दिसे मावनो होजानाय मोनसे खामानि, जोंखौ मा मावनो होदों बेखौसो जोङो मावनांगोन। इसोरा जोंखौ मा बोसोन होदों बेखौसो मावनांगोन। अब्लासो जोङो साक्सेसफुल बाइबेलनि बिथोन बायदि जोंनि थांखि बायदि जहन पिटरमोन बायदि जोङो जानो हागोन। नङाबा जोंहा बे मुलुगाव जोङो जेबो लाब जानाय नङा। गावखौनो जोङो बावसोमनानै बे संसाराव जेबो जोंहा लाब गैया। जोङो दान्दिसेनि थाफैथ'नाय गुबुनारि। बेनिखायनो जोंनि अराय समनि जोंनि अरायनि थाखाया बयहाबो मोनसे मोनसे थांखि दङ। ओरैनो जोङो जिसु ख्रिस्ट'खौ नाजावाखै नङा होमबा? दिनै जोङो गुबुनफोर बायदिनो संसारि मानसिफोर बायदि जोङो रायजो जानो हागौमोन, बिसोरजों रंजा बाजा थाफानो हागौमोन। जोङो बेवहाय साफ्रोमबो मानसिया जिसु ख्रिस्ट'खौ नाजावनानै समायखिरा लाबाय, बाप्तिस्मा लाबाय। साफ्रोमबो मोनसे मोनसे गिदिर थांखि दङ, जाय थांखिखौ नोंथांमोना गावसोरसो मिथिगौ। आं जिसु ख्रिस्ट'खौ मानो नाजावखो नङा होमबा? गावबा गाव नोंसोरो मिथिगौ। मानो होनबा जिसु ख्रिस्ट'खौ नाजावनायनि थांखिखौ नोंथाङा मिथिनांगोन। नोंथाङा गावनो समायखिरा लादों। जिसु ख्रिस्ट'खौ नाजावनायनि थांखियानो जाहैबाय जोंना जिसुखौ फोथायनायनि गेजेरजों जों सोरगो रायजो मोनगोन, नङा होमबा? दा जिसुखौ फोथायनानै सोरगो रायजो मोनोब्ला जिसु ख्रिस्ट'नि बोसोनखौ मानिनानै सोलिनायानो बयनिख्रुइ देरसिन लोगोफोर। दा आङो गोबां बाथ्राजों मा बुंनो, इयुननि समफोराव हायोब्ला आङो मोजां साजायनानै बेबायदि गाहाम इसोरनि बाथ्राखौ आङो नोंथांमोननो होनो नाजागोन।